your grievances and your problems. No comment. What was the 5,000? 5,700 rupees. So sir, you can speak to them. Acha. Leader sir. MLA sir. जेबो लामा लामानि जे कुसुखाय तानजा काना नाय दङ बआबो आंबो खेल खायजा गयाबनु गया सेगुनबो सिगुनटिया फांसा बलाय गोनां आरो गजाय दं आरो टंटा जागा काबो कटनङै दं खाय आनबो बाइक मटा मटी 40 दङानो स्पीड पालसार बाइक अंकाव जरावनो अमायंबो उंखलो उनसुरि दिखा आंबो एकबारे गानाव हेमालाय रिखा अंकाय आं पारदां माने हिनाय माने उमालि अंकाबो उनसुरि फेगांकाय आं मायुंनि खिग्रावबो दाकारिखा बाइक आन बाइक बाइजारबो फारि थांगा गार बाहायकेबो आन बाइक नो बाहायके पाकुं मांखा सैमालिया बेक खलायने आं दासे बेक खलाय थाङैना गनै आरो एसपी केम का हेतङ एसपी केमो थाङै बाथा गैखा गान बाइक बो बाइजार फारि थाङा नि याकुं किजा दुखु मांखा एमन मायुं गांका न कुनु बुइमालिया मायुं जदिसो बुमा अंकाय तांतिनो जागा गथै रकसे बेराजां खामुन अन मागे बेलायखाय आन कपाल खतम नमा हिनो तामुं गांकाय मायुंनि जोंजाल Bisiapano sarkelo anor data tongo. Before you make anything in the social. Azaga angjemalaiman tok kaisano only one elephant. Engka ang taisa ulo saimang kaje azaga mayung kabangman tongo hinai. Engka ang belai kirika kendo azaga amia mayungo kiriwino phalai phaimane haipano mayung bai yogi malia soklop jaka haipano ani kapal torma bai ang yogi manka. Engka anor data kalek tongo do. Mo जे मो एरिया वो मो सार्केलो जे मायंग बाइसिनी बररक ता वानजै तामो तिप्रा एनी कम्युनिटी बरक जे बोथार जांगो न जागा प्राय आनर डाटा कालेक्ट दङ 17 जन हाय मत फैका बोथार जाका बरक मियां बवा जागा 17 जन जागा 18 जन खामना साखायो देनां ताक सावैसे बुबाय गलायसा हापानो आमिया खबं थुइमालिया एमां फकाखने एमां नुगो मायंनो बाहाय अबस्थान खा आवन नगैनो जतन न माने कयता मंखांकाय बंनि जेता मायंनि भलन्टियार्स हिनि जे दङ मायंनि भलन्टियार्स दङबा आं खुन खायके बर खुनु रेसपन्स रिलिया तामंखांकाय जे मायं चलाफेरा खायो आजावके भलन्टियार्स जागिया जे जागा मायं थाया जे जागा हिमिया आजागन बरनो भलन्टियार्स का आबन बगैबो बेलायके साया फरेस्टनि जे आबन बगै आं तिनि सानामो संगो जे सोंनाय देसिनि तिब्रासारक जतन महाय जागा दङ बलंगो दंगो सोंराबा थांजाव काइमालिया कुनो फजलारिबो खाइमिया गाजै बरक बोथार जांना दिगिस थांगाबन बगैनो बेलायकिनो चालिया गाय बरक अ बाहायरक गत्रान बगैनो सोंतिनो जागा कायसे रुट ब्लक मा खायफ्रा